खुलुमबाय बर' खौरां इउट्यूब चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै नोंथांमोननो मोननैसो निउज आपडेट लानानै फैदों। भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि खौराङाव दङ गोबां रोजा अखा हानाय आरो बारहुंखा बारनायजों धेमाजि जिल्ला जनायाव गोबां न' बां आरो बिफां लाइफांफोरा सिलिंखार जादों। मिथिनाय बादिब्ला थांनाय शुक्रबार हरनि समाव गोबां रोजा अखा हानाय बारहुंखा बारनाया जनाय हालामनि सिङाव थानाय 1 नं लादांगुरि गामियाव गोबां न' बां बिफां लाइफां माइ बाख्रिया बायनायाव गोबां नखरफोरनि सुबुंफोरा दुखुआव गोग्लैनो गोनां जादों आरो गोबां गिदिर गिदिर अन्थाइ गोलैफानानै न'नि थिंफोरखौबो गब्लंजोबनायखौ नुनो मोन्दों। गिबि अखा हाजेननाय समावनो बेफोरबायदि सिलिंखार जाजानानै खहा जानांनायखौ गोबां जिंगा सिदों ओनसोलनि सुबुंफोरा। लकसभा बिसायख'थिनि क'क्राझार एसटि बियाबाव बिपिएफनिफ्राय बिजाथि गसंनो पेनेल लिस्ट ओंखारनायनि सायाव बिथां दावराव देख्रेब नार्जारिया गोजोननाय मोनैखौ आरो हेंथा होनायखौ नुनो मोन्दों। थांनाय सम बावैसो बिपिएफनिफ्राय 3 बिजाथिनि मुंफोरखौ जों नुनो मोन्दोंमोन। 3नि गेजेराव सासेया पृथ्वीराज देब नारायण मेसनि मुंखौबो नुनो मोननाय जादों। बेनि सायाव बिथां दावराव देख्रेब नार्जारिया बुंदोंदि जे पृथ्वीराज नारायण देब मेसखौ बिपिएफ हानजाया बिजाथि होनो नाङा आरो बियो बर'बो नङा ट्राइबेलबो नङा। एसेबां गिदिर बिपिएफ राजखान्थि हानजानि एमपि केन्डिडेटनि पेनेल लिस्टआव पृथ्वीराज नारायण देब मेसनि मुं फैनाया सोमोनांथाव जादों। बेयो फैनो नाङामोन। बुंनो थाङोब्ला सिगां समाव बिटिसिआव बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ बेनो केस होदोंमोन। बेफोरबायदि सुबुंखौ एमपि केन्डिडेटनि लिस्टआव फैनायखौ बिपिएफ हानजानि मददगिरि आरो बर' सुबुंफोरा गासिबो दुखु मोनदों होनना बिथाङा फोरमायदों। गावनि 1.5 दान बोसोर बैसोनि उन्दै गथ'खौनो आखाइजों हायाव संसोनानै बुथारबाय। जाथाया क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय दालवाबारि साहा बागान पाट्रलाइनआव जादों। गावनि आंगो बिफायानो खास्रि बिस्रि उन्दै गथ'साखौ बिदि बुथारनाया ओनसोलनि सुबुंफोरखौ गिखांहोदों आरो जाथायनि सायाव कृष्ण मिन्सनि बिसि सनामनि मिन्सआ ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरनो फोरमायनायनि उनाव ओनसोलनाङैनो दुंहाव थासारिया सोमजिदों। ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायना होनाय बादिब्ला कृष्ण मिन्सआ फेग्रा मुवा बाहायनानै नखराव दावराव दावसि खालामो आरो नखरनि फारसे जेबो गरन्थो गैया। फेग्रा मुवा निसा लानानैनो गावनि फिसाखौ बिदि खास्रि बिस्रि बुथारबाय होनना मिथिना होदों आरो दायो दायनिगिरि कृष्ण मिन्सखौ पुलिसनो हमनानै हरबाय होनना खौरां मोन्दों। जाख्ल'नायनि सायाव रायजो राजानि गोख्रों अजद। 14 नं निसिमा फाथाबारि बिसिडिसिनि मासिगिरि निर्मल नार्जारिनि सायाव फाथाबारि ओनसोलनि रायजो राजाफोरा जाख्ल'नायनि गोख्रों अजद होदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय 14 नं निसिमा फाथाबारि बिसिडिसिनि मासिगिरि निर्मल नार्जारिखौ थुरिबारि, गाम्बारि, खिजुरपारा, गोजोनपुरि, दाङापारा आरो लावखिगुरिजों लोगोसे गुबुन गुबुन गामिनि थागिबिफोरा गोख्रोङै जाख्ल'नायनि अजद दैखांदों। जे निर्मल नार्जारिया सरखारि आसनि आरो बायदि बायदि खौरांफोर फैयोब्लाबो रायजो राजा आरो बिसिडिसिनि सोद्रोमाफोरजों लोगोसे प्राइमारिनि मावथिफोरनोबो खबर होआलासिनो हारसिङैनो बायदि बायदि खामानि मावखुमायो होननानै बुंथिदों ओनसोलनि रायजो राजाफोरा आरो बिथांखौ जाख्ल'नायनि सायाव अजद होदों। सासे बर' सुबुं गोमानानै दं। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय खुमगुरि गामिनि थागिबि सरगम नार्जारिया थांनाय 17 फेब्रुवारि खालारनिफ्रायनो न'निफ्राय ओंखारलांना दिनैसिमबो न'आव फैफिननो रोङाखै। गोमानाय सरगम नार्जारिखौ नागिरबायनानै हालाय हाफाय जानांदों नखरनि सुबुंफोरा। नखरनि सुबुङा गोमानाय सुबुंखौ मेलेमारि जेंना गोनां होनना फोरमायदों। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नुयोब्ला सावगारियाव होनाय सरगम नार्जारिखौ 7636811710 जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो गोजोननाय जासिहरबाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।